हेलो एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। नै सात गोजौआवसो दं आरोना जोङो लोगोफोर खामानि मावगासिनो बिफाजों आंजों मावखांहां जाबाय। नै मा खामानि, नै आसार बानायनानै फानसै आरोना आं लोगोफोर अनलाइन आसार बानायनानै फानसै। नै जा बुरजा गोदाखाबाय, नुदोंना नुवाखैथाय खोमसि खादायाव दंबायो। नै गोदागासिनो जों बेखौनो जानो। राबायना थाइजौआ बेजे जाबाय, जा खस्थ' नांबाय आरोना गोदानो। र' बेसे बुरजा गोदाखांखो देखायनोसै। गोजौआव दंफैयो जों। नै गोदाखांबाय आरोना लोगोफोरखौ सुनानै गोदाखाबाय, ओमफ्राय सुला आरोना। नै प्लास्टिक मोजां सुनानै बनानैसो गोदाखादों। ओमफ्राय ओइथिं लामहैनोसै आरो बेयावनो प्लास्टिकआवनो थांगोनखौ सेट खालामसै। बेखौ गोदाबावदो, बे मोनथामखौ गोदाबावदो ओमफ्राय जाबाय। रलै माबागोन सिं सागुलायबाय नामा थाइजौ गोदानानै। खामानियानो खामानि लोगोफोर। मिस्ट्रिफोरबो खामानि मावगासिनो। साहा बानायनानै होनानै फैखांबाय आरो थाइजौ खाजि जानो नागिरदों बिसोरो। थाइजौ नुनानै थाइजौ खाजि बानायना होनांसिगोन। बेखौ लामनानै थांसै आरोना जों लोगोफोर सिङाव। नै जियाथ' रानबायानो खोमा जोंना दहाय फुङाव सुनाया। जि सान्दुं गोसा आरोना लोगोफोर, थां जोंना गया बिबार बारफिनजोब्बाय। थाइजौ खाजि बानायनोसै लोगोफोरनो। बेखौ लेमनानै सुनानै खाजि बानायनोसै आङो। सान्दुं गरमथार आरोना, खाजि बानायनानै जानोसै। मिस्ट्रिफ्राबो जानो लुगैदोंनो, खाजि बानायनो थिनगासिनो आरोना एसेबो। लेमनानै सुनानै लाबाय आरोना लोगोफोर आङो। नै बानलुखौबो, नै बानलु बिबार, बानलु थबसा न'निनो आरोना इसोरो। सामब्राम गुफुर उननानै लानोसै आरो आङो उनग्राजों रुखायनोसै। नै भइससो होनांबाय आरोना आङो लोगोफोर, माने न'आव खामानि सोलिबाय थादोंमोन नालाय, न'नि खामानि मेचिन सालायनाय माबा बिराद दावरावमोन। ओंखायनो आङो भइस होबाय आरो साइलेन्ट खालामनानै। सैनानै लानोसै आङो लोगोफोर। रुखायनानै लाग्रोजोबनोसै गासिखौबो। सैलांबाय थानोसै अब्ला आं लोगोफोर, नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम। भिडिअआव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामनानै गालां आरोना लोगोफोर। खालामखांसै आरोना लोगोफोर, नै थाइसेल'सै। रुखायखांबाय आरोना लोगोफोर। नै आङो मिहि जाग्रासिंसो रुखायनांबाय। बै फारसे एसे गिदिरहाङा जायानो आरोना रुखायबाबो थेफाफा जाबाय, गाज्रि रुखायनानै लाखांजोब्बाय आङो। नै एबारहाय आङो माबाखौ बानलु सामब्राम गुफुरखौ देनोसै आरोना लोगोफोर। देनानै लानोसै, गोसा जाथारनांगौ। गोखै बुस्थुआव गोसाबासो मोजां मोनो आरोना लोगोफोर।
देखांबाय लोगोफोरनि आङो बानलु सामब्राम गुफुर आरोना बेयाव संख्रि होनोसै लोगोफोरनि हालदैबो होगोन आरोना हालदै होबाय नै एसे सिनि होनोसै ओमफ्राय बिराद गोखै आरोना थाइजौआ ओमफ्राय सिनि एसे होना लानोसै आङो लगायनोसै नै लोगोफोर आङो लगायनानै लानोसै आखाइजोंनो लगायनोसै आरोना आङो आखाइजों लगायबासो गोथावसिन जायो गासिबो मिक्स जायो आरो आराम मिसि मिसिसिं उननानै बांद्राय माबा जाबाय आरोना आंनि थाइजौ खाजिया मिसि मिसिद्राय जाबाय ग्लब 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 मन' नांसिगोन आरोना अरलाय नांलाय नंला दोलो दोलो जाखाबाय संख्रिया नांगोना नांदिया नायनांसिगोनसो संख्रिया एसे होनांगौ लोगोफोर संख्रिखौ होफिनबाय आं एसे बानलुआनो देन्जार जाखाबाय गोसाया जानोसै आरोना लोगोफोरनि एकदम फिसा फिसाजों रुखायनायखाय एकदम गोरलै गोरलै जाथारबाय आरोना लोगोफोर लाइबो सुनानै दोनफैखाबाय लाइआव जानोसै आरो ओरैजाय फेन होनानैसो मावगासिनो लाइन গিছে आमर आचार रेडि হইছে हाथ धु हाथ आचार जाग्राफोरा नै भिडिअ बानायदों फरायनाय ना भाइटि हाथ धु आमर आचारानि आसु खायल' आगर कारेन्टनि मिस्ट्रिफोर दङ राज मिस्ट्रि दङ काट मिस्ट्रि दङ Lagi? ओरैजाय मावगासिनो आरो काट मिस्ट्रिफ्रा रानना होनोसै आङो बेयाव आइनोजों आंनोजोंखौ गालांखानोसै आङो बेखौ आइनो आरो आंनो गालांसै आरोना ओमफ्राय बिसोरनो हैनोसै लाइ बिलाइयाव गोखै ग्लब ग्लबसो थांसै आरो फांखाखौ ओरैजाय बाथोनो आरोना माबा ओंखाम संग्रायाव खामानिखौनो मावनो जा गरम जायो फांखा होनानैसो फैदे नोंनिया
दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय लोगोफोर। मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होलां आरोना। बाय।